Hello friends, बरायबाय बडाइज इनफो YouTube चेनेलाव दा फाइनाली गोबाव समनिफ्रायनो नेबाय दङमोन बेनो जाबाय एनडिएनि साख्रि गोदान पोस्ट भेकेन्सि दा फाइनाली फैबाय एप्लाइ जागासिनो दङ हिनजावसा हौवासाफोर बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आर्मी एयारफोर्स नेभियाव नोंथांमोना नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव साख्रि मोनहैनो हागोन एबा अफिसार लेभेलाव साख्रि मावहैनो हागोन स' बेखायनो जों एसे गोबाव खालामा अफिसियेल नटिफिकेशन बिनि सिगां जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों बडाइज इनफोआव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि सरकारि लन स्किमनि से बर' रावजों नोंथांमोना अपडेट मोनबाय थानो हागोन दा जों फैबा अफिसियेल वेबसाइटआव इउपिएसनि आन्डाराव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय एप्लाइ खालामनांगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दा बिनि सिगां जों नायगोन अफिसियेल नटिफिकेशन मानोना बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों बेयाव डाउनलड खालामखानाय दङ बेखौ नायसै पिडिएफ फाइलखौहाय बेनिफ्राय हानायसेबां सेयार खालाम गोबां नोंथांमोना कमेन्ट्स खालामदोंमोन जे एनडिएनि आन्डाराव साख्रि फैबा आपडेट लाबोनानै दा फाइनाली सफैबाय दा बिनि लास्ट डेटआ 4 जुनसिम थागोन नोंथांमोना अनलाइनसो खालामनांगोन आरो एग्जाम सेन्टारा गुवाहाटीआव दङ दिसपुरावहाय नोंथांमोना अफलाइन एग्जाम होनांगोन अके दा बे एग्जामाव नोंथांमोना अफलाइनसो होगोन नालाय बेखायनो मा खालामनांगौनो नोंथांमोननियाव नेगेटिभ मार्किंबो दङ बेनिफ्राय एग्जामाव ब्लेक बल पेन इउज खालामनांगोन अके बे जाबाय नोंथांमोननि एग्जामनि माखासे क्राइटेरिया जुदि गुबुन कालारजों लिरोबा रेजेक्ट जागोन बेखायनो ब्लेक बल पेनजों नोंथांमोना फंबायमोना एग्जामखौ होनांगोन OMR शीटआव एग्जामखौ होनांगोन स' दानिया एप्लाइ प्रसेसआव मा खालामनांगोन नोंथांमोननिया फंबायमोननि फट'आ माने गोदान जानांगौ माने 10 डेजनि अल्ड जानो मोना एबा बोराय जानो मोना रिसेन्टलि खेबनायखौ होबानो जाबाय बेनिफ्राय डेट अफ प्रिन्ट एबा फट' खेबनाय डेटखौ होनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन स' फैबाय दानिया एनडिएनि कर्सआव 154 इन्डियान आर्मि नेभि एयारफोर्स दङ बेनिफ्राय 116 जाबाय नबल एकाडेमियाव नोंथांमोना बेयाव मोनदोंनाय कर्सआ दङ स' बेयाव भेकेन्सि फैखादों आर्मियाव स' आर्मियाव 208 दङ टटेल बिनि गेजेराव 10 जन हिनजावसाफोरा दङ स' दा नेभियाव 42 दङ बेनि गेजेराव 6आ फिमेल दङ बेखौ नायदो एन्ड फ्लाइं 92 दङ बेवहाय नोंथांमोननि एयारफोर्सआव बेयाव सानै हिनजावसाफोर दङ बेनिफ्राय एयारफोर्सआव नोंथांमोना मोनबावदों ग्राउन्ड डिउटिसआव टेकनिकेलाव 18आव सानैया हिनजावसाफोर बेनिफ्राय ग्राउन्ड डिउटिस नन टेकनिकेलाव 10 जनाव हिनजावसाफोरा सानै दङ स' बेनिफ्राय नबल एकाडेमि बेवहाय गासै 34 गेजेराव साबा हिनजावसाफोरा दङ गासै टटेल 404 दङ नोंथांमोना मोनदों माने लिमिटेड सिट फैयो बेनि आन्डाराव मानोना अफिसार लाइन नालाय बेखायनो जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो दाबाव एग्जाम सेन्टार होनोबा दिसपुराव दङ अफलाइनसो एग्जाम होनांगोन बेखौथ' खिथाखाबाय स' बेनिफ्राय जों दानिया नायनोसै फरायनाय आरो बैसो दा बेयाव बैसोआ ओरैबायदि लादों 2 जानुवारि 2006 नि बेयाव सिगां जानो मोना बेनिफ्राय लास्टआ जाबाय 1 जानुवारि 2009 माने बिनि गेजेराव नोंथांमोना जोनोम जानाय जानांगोन स' बेखायनो नायदो नोंथांमोननि बैसोआ नैबे 2 जानुवारि 2006 बेनिफ्राय 1 जानुवारि 2009 नि गेजेराव दङबानो नोङो एप्लाइ खालामनो हागोन देन फैबाय क्वालिफिकेसन नोंथांमोना बे पस्टआव एनडिएनि आन्डारावहाय अफिसार जाहैनोबा नोंथांमोननि फरायनाया आर्मियाव दा बेवहाय हायार सेकेन्डारि पास खालामनाय जाथारनांगोन 12 पास खालामनांगोन एनि स्ट्रिम आर्ट्स साइन्स कमार्स खोथा गैया पार्सेन्टबो नाङा जायखिजाया 12 पास खालामबानो बेयाव हागोन 10 पासआ बेयाव हानाय नङा एबा एचएस फेलआ बेयाव हानाय नङा बे जाबाय नोंथांमोननि आर्ट्स साइन्स कमार्स पासनिया देन सेकेन्डआव दा बेयाव सेकेन्ड पस्टआव नोंथांमोननिया क्लास 12 पास एबा एचएस पास खालामथारनांगोन फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स साबजेक्टआ थाथारनांगोन डेट मिन्स साइन्सनि दङबा हागोन आर्ट्सआ बेयाव हानाय नङा स' बेनिफ्राय साइन्सआ मोननैबो पस्टआव हागोन दा बे जाबाय नोंथांमोननि क्राइटेरिया स' बेनिफ्राय फिजिकेल नोंथांमोननि टेस्ट दङ एबा पिएचडि दङ बेखौहाय आं नोंथांमोनजोंहाय सेयार खालामगासिनो दङ बेनो जाबाय हाइटआ बेसेबां नांगौ एबा नोंथांमोननिया हौवासाफोर हिनजावसाफ्रा बेसेबां नांगौ जों बेखौ नायगोन लास्टआव स' बेनिफ्राय एप्लाइ जागासिनो दङ नोंथांमोना खालामदो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव खालामबानो जाबाय जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ दा बे जाबाय जोंहा हाइटखौ नायनोसै दा हाइटआ जोंनि एसामिस बेवहाय स्टेट हिसाबै लायोबा 152 बेयाव जागोन नोंथांमोननिया स' बेनिफ्राय बे जाबाय हौवाफोरनि एन्ड बेनिफ्राय जों नायनोसै हिनजावफोरखौहाय देन हिनजावफ्रा जाहैबाय 147 सेन्टिमिटार हाइटआ जानाय लोगो लोगोनो बे पस्टआव इलिजिबल जासिगोन स' बेनोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एनडिएनि साख्रि